नाथाय एनक्रोचमेन्ट अनाथ ट्राइबेला जोंनि हा हुखौ दखल खालामनानै बिसोरनि नामा भटार लिस्टआव हाबनायनि थाखाय दिनै जों माइनरिटि जाबाय। नंखायनो जों दाबि खालामदों जे अनाथ ट्राइबेलखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय होखारग्रो, बेनिफ्राय भटार लिस्टखौ कारेक्सन दिनै जोङो बेवहाय जोंनि अल बर' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय जोंनि आफादनि स्थायी आफादगिरि बिथां पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारी सारजों जोङो कयेकजना सावरायनानै दिनै बे नैबे खालबारि 1 नं खालबारि आरो गलकाता जायगायाव जेनाखि जोंनि बर' फिसाफोरखौ माने जे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय होखारदों, बे होखारनायनि बे गोजां बोथोराव सुग्रि फाग्रिनि दिनाव न' बां सिफायना होनाय बेखौ जोङो इउटिउबाव मोननानै जोबोद दुखु मोनदों आरो जोंनि थर'निफ्रायबो बेवहाय नुजाहैनाया गोनांथार दं होननानै जोङो दिनै नुजाफैदों। आंजों लोगोसे जोंनि सिनियर सिटिजेननि गोबां सोद्रोमा बिथांमोन दङ। दा जोंनि आफादगिरि बिथाङा खैराबारियाव बाथौ धोरोम आफादनि मोनसे सभायाव थांनायखाय सफैनो हायाखै। जाय हक बिथांनि निर्देश मथेनो जोङो दिनै सफैनो हादों। सफैनायनि गेजेराव जोङो माखासे जिनिस ओरैनो जाग्रा लोंग्रा लाबोफादों, थाव गोथां लाबोफादों। दा जों लाबोनाय जिनिसा जेखि जाया मानो दा जों बेवहाय नुजाफैनानै रायजोजों सुख दुख दिनै सावरायनो मोनबाय, बिथांमोननि दुखु दाहानि बाथ्रा खोनानो मोनबाय, जोङो नुनो मोनबाय। बिथांमोनहा बेवहाय जदिउबा 2005नि आगोल फैनो हायाखै, बिनि एसे उनाव फैदों, अब्लाबो बिथांमोनहा जिहेतुकि जोंनिनो थागिबि एब अरिजिन मानसि बिसोर, बिथांमोनहा बेवहाय हायाव थानो मोननायनि मोन्थाय दङ होननानै आङो बुंगोन। खारन जों ट्राइबेलनि फिसा, बर'नि फिसा, जोङो मानो थानो मोना? दिनै ट्राइबेलाथ' फरेस्ट डुवेलार्स एक्ट मथे जेन'बा हा फाट्टा दा मोननांगौ, खिन्थु बर'नि बादै दिनै जों नुनो मोनदों जोंनि बिटिसिनि आन्दाराव जेन'बा नोङो लंसुङाव सावथाल आदिबासि दिनै झारखन्डनिफ्राय, दिनै उत्तराखन्डनिफ्राय, छत्तीसगढ़निफ्राय, बिहारनिफ्राय फैनानै गोबां हाजार हाजार मानसिया दिनै हाग्रा सिफायनानै थागासिनो दं। नाथाय जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै खालि बर'फोरखौल' मानो नुदों? दिनै कसुगावबादियाव बे माबाथिंजाय सिंगिथिंजाय गोबां बाहेरानि सावथालफोर फैयै फैयै हा सिफायगासिनानै हाग्रा सिफायनानै न' लुयै लुयै दं। दिनै बिथांमोनखौ दिनै जोंनि बिटिसि सरकारा मानो नुवाखै? बिथांमोनखौ मानो होआखै? खालि बर'फोरखौल' मानो होदों? दिनै गसाइगावनि खोलाहा सैत्यपुरनिफ्राय ग्राहामपुरसिम जेनाखि जोंनि फरेस्ट लेन्ड दंमोन, दा बेफोराव बाहेरानिफ्राय फैनाय सावथालफोरा माने गोदान गोदानै हाग्रा सिफायनानै न' लुगासिनो दं। दिनै बिथां जोंनि बिटिसिनि सरकारनि EM बि फेरेंगा बिथांमोनहा दिनै बिथांमोनखौ मानो नोजोर होआखै? बिथांमोनखौ मानो होआखै? दिनै मानो खालि बर'खौल' होदों? बेयो बिराद दुखु गोनां बाथ्रा जादों। बेबादि जानो नाङा। होखारनोबा होखारनो, बेवहाय जाति धर्म निर्बिसेसै जायफोर इलिगेलि एनक्रोच खालामनानै दं बिसोर गासिखौबो होखारनांगौ। आरो गुबुनखौ होखाराबा जोंनि बर'खौथ' होखारनो मोनखाया। जोंहा बे जायगानिनो थागिबिखा, एबरिजिनखा। दिनै जुदि आयेन मथे बिथांमोनहा खामानि मावनो थाङोब्ला माव, जोंहा बुंनांगौ खोथा गैया। बेहायनो आं बुंगोन आयेना खालि बर'नि थाखायल' नामा? दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दिनै 1.5 लाख बिगा हा दिनै अनाथ ट्राइबेला दखल खालामनानै दं। हाइकर्टआबो होखारनांगौ होननानै अर्डार जारि खालामबाय। बेबादि गभर्नमेन्ट माने आयेन कनस्टिटिउसन थाखानानैबो आरो हाइकर्टनि अर्डार थासेयावबो दिनै अनाथ ट्राइबेलफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय मानो होखाराखै? बे अनाथ ट्राइबेलफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेलि आयेननि बेरेखायै दखल खालामजोबनायखायनोथ' दिनै ट्राइबेला क'क्राझार लकसभा समस्तिनि गेजेराव माइनरिटि जागासिनो दं। खिन्थु बे अनाथ ट्राइबेल बे दखलखारिफोरखौ जुदि होखारोब्ला 1.5 लाख बिगा हानिफ्राय जुदि अनाथ ट्राइबेलखौ होखारोबा जोंनि क'क्राझार लकसभा समस्तिया मालाबाबो माने पार्सेन्टेजआ खम जाया। दाबो जों जुदि आसाम गभर्नमेन्टआ आयेन मथे होखारोब्ला जोङो 50% एबाब पार्सेन्टेज जायो आरो बेजों जोंहा ST रिजार्भ खथाया जोंहा रैखा जायो। नाथाय जों नुनो मोनदों दाखालि 2007आव नटिफिकेसन होनाय मथे डिलिमिटेसन हाबाफारियाव क'क्राझारखौ जेनेरेल खालामदों। जाय क'क्राझार लकसभा समस्तिया दिनै भारत स्वाधीननि दिननिफ्राय गपिनाथ बरदलैया फार्स्ट चिफ मिनिस्टारमोन, बिनिफ्रायनो दिनै ST खथा जाबोगासिनो दं। नाथाय एनक्रोचमेन्ट अनाथ ट्राइबेला जोंनि हा हुखौ दखल खालामनानै बिसोरनि नामा भटार लिस्टआव हाबनायनि थाखाय दिनै जों माइनरिटि जाबाय। नंखायनो जों दाबि खालामदों जे अनाथ ट्राइबेलखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय होखारग्रो, बेनिफ्राय भटार लिस्टखौ कारेक्सन खालाम, बेनिफ्राय पार्सेन्टेजखौ नाय जोंनि ट्राइबेला बेसेबां। आं फोथायो अब्ला 50% जोङो दाबो
दङ ट्राइबेला नंखायनो बे एसटि रिजार्भ खथाया क'क्राझाराव थानांगौ आरो उदालगुरियाबो दा गोदान डेलिमिटेसन नटिफिकेसनाव उदालगुरिखौबो माने लकसभा समष्टि बानायदों दा भारतनि 330 आर्टिकेलनि धारा माने साब क्लज सी मथे बे अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबां समष्टि बियो एसटि जानांगौ बे हिसाबै उदालगुरि समष्टियाबो एसटि जानांगौ आरो क'क्राझार लकसभायाबो कन्स्टिटिउसननि बै 330 धारा मथे सी साब क्लज मथे जोङो एसटि मोनो नाथाय जों ट्राइबेलखौ बन्सित खालामनो थाखाय न'हेयार खालामनो थाखाय ट्राइबेलनि गोहोखौ दुर्बल खालामनो थाखाय दिनै बेखौ जेनेरेल खालामनो गभर्नमेन्टआ आखायाव लादों बियो अयनाय जादों निन्दनीय जों बेखौ मालाबाबो मानिनो हाया जों दाखालि दिल्लीयाव बेनि थाखाय सिभिल इलेक्शन कमिशनारनो मेमरेन्डाम हैबाय खिन्थु बेहायबो जुदि जायाबा जोङो सुप्रिम कर्टसिम केस होनानै बेखौ लाखिफिननो थाखाय जोङो साखाफारा जानानै दं बिटिआर सरकार दिनै बिथांमोननि जानानै आं बेखौनो बुंगोन जोंनि बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि इएम बा जोंनि प्रमद बर' बिथांमोनहा गुवारै गोथौयै साननानै नाय बले आयेना खालि बर'नि सायावल' कार्यकरि जानो नाङा बे आयेना जुदि कार्यकरि जायोब्ला दिनै सावथाल बा गुबुन गुबुन जेनाखि जाति बिथांमोननि सायावबो जानांगौ बिथांमोनखौबो होखारनांगौ खालि बर'खौल' हाया दा फरेस्ट डुवेलार्स एक्टआ मा होनो फरेस्ट डुवेलार्स एक्टआ होनदों जे एसटि आरो एससिनि बादै एसटि आरो एससिया 2005 नि 13 डिसेम्बरनि आगोल जायफोर थानाय बिसोर हा मोनो नाथाय नन एसटि नन एससिफ्रा 75 इयार्स जानाय थानाय दखल खालामनाय नङाबा बिसोर हा पाट्टा मोना होमब्ला बे आयेनखौ दिनै कार्यकरि खालामनांगौ खिन्थु जों नुदों दानि बे लेन्ड मेलायाव हयथ' गोबां जायफोर 75 इयार्स जायाखै नन ट्राइबेलफ्रा बिसोरबो हयथ' पाट्टा मोनबाय हरेस जोंनि बर'फ्रासो मोनाखै दा बेखायनो बिथांमोनहा आयेनखौ मोजाङै स्टाडि खालामनानै नायनांगौ आरो आयेनखौ दहाय होनानै पार्टिकुलार मोनसेल' जातिनि सायाव बेबस्था लानाया बे मालाबाबो गनायथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया बेखौ आङो खावलायगोन दिनै प्रमद बर' दैदेननाय जेनाखि बिटिआर सरकार बिथांमोननि सावस्रि बिफाननि जेनाखि इएम बिथांमोनहा दिनै जोंहा दिनै बे सुग्रि फाग्रि दिनाव जोंना होजानाय गथ' गथाय बोराय बेन्थ दङ बेवहाय सुग्रि फाग्रि सुजानानै बेमार जानायनि सम्भाबना दं नंखायनो बेवहाय बिथांमोनहा होनायनि आगोलनो बबेबा मोनसे जायगायाव त्रिपाल आरि दोनखानानै मारै साजायखानानै बिथांमोनखौ शेल्टारनि बेबस्था खालामनांगौमोन आरो जुदि आगोल हायाखैबाबो दाबो अन्तत त्रिपाल राननानै होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ कम्बल राननानै होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ आरो बिथांमोननि मेडिकेल टीमा फैनानै अन्तत लोमजानाय साजानायखौ परीक्षा खालामनानै मुलि होनायनि बेबस्था खालामनांगौ आं बेखौ प्रमद बर' बिथांखौ खावलायबाय बिथाङा निर्देश होनांगौ जे बे जोंथ' आरो जुनार नङा जों मानसि दा मानसिखौ मानसि हिसाबै बेबहार खालामनांगौ आरो बिथांमोननि जेनाखि उसुबिदा बे उसुबिदाखौ सुस्रांनो नाजानांगौ आरो बिथांमोननि देहायारि बिथिङाव नोजोर होनांगौ बरन्स बे जायगायाव जोङो सोलोंथाइबो होनायनि बेबस्थासो लानांगौ